महाराजा प्रदुत किशोर नफाई की तलम छोड़ो हामबाय चिनि हानि बुबाग्रानो हामबाय रिविनो आनि ककनो चें जाउनाय खाजानि मा फाते ताखुक बुखुकजों जे आरो टीएस रखबाय पुलिस रखबाय गुली कबजाक मानि अब बेलाय खाइ जाया तामनि हिमाले पुल मनजाखा ना लाथाबाय बय दुखु मनजाखा ना अस्त्र ना केबनि हियतमनिया हाइसे आबनि बागिना आं सानानि मुचंगो जखन पुलिस नि ऊपर याग्रिओ पुलिस रखदाया थेबा जे बाबे खाकलाबो गुली कखा जे बाबे फिकुंगो गुली कखा अब रुग्रामनि बिसिंतै अ साबानि बिसिंतै